कविताखौलाय फैबाय हेलो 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 लोगोफोर कमेन्ट होलाय दे कमेन्ट होदो लोगोफोर जोंहा सनाराम ब्र थेंक यू फैनायनि थाखाय सनाराम ब्र हाय हेलो माथो रावबो गैयालै सनाराम ब्र नै दासो फैखादों आङो दासो फैखादों लाइभखौनो भिडिअबो आपल'ड होनो हायाखै नालाय बेनिखायनो लाइभखौनो दसे फैबाय आङो माबोरै खबरफ्रा सनाराम ब्र ओंखामफोर जाखांबाय दा लाइक दैट थेंक यू सनाराम ब्र लाइक होनायनि थाखाय थेंक यू मा ओंख्रि जाबोखो खोन्थादो जोंहा एन्टारटेनमेन्ट आदाया होगासिनोलै लाइभ होगासिनो दिनाव बिराद मानसि जासोयोना जेबो नङा ओरैनो दसेल' थागोन आंबो बारा गोबाव थाया भिडिअ आपल'ड होनो हायैखायसो दसे फैसावलाबायदों जाखांबाय मोजां मा ओंख्रिमोन सनाराम ब्र बेसेसो जाखोलै सनाराम ब्रना सापर्टफोरा
दाउ बयलारसोमोन मोनसेया स' जायासै सनाराम ब्र नोंना स' जायाखै दे आं नैबे बेलेग मबाइलावसो नायदों आं नोंनि माबाखौ मेसेजखौ नोंनि मेसेजखौ बेलेग मबाइलावसो नायबाय आङो स' जायासै नैबेयाव आलु टमाटर दाउ बयलारसोमोन गोथावआनो दे मानोबा स' जानो नागिरालै माबाफ्रा कमेन्टफ्रा मानो स' जायाथाय थांथ'नोसै दे दा मानसि जाबा फैफिनगोन अके सनाराम ब्र दे थांथ' दे जेबो नङा दा मानसि जाबा फैबानो जाबाय दे कमेन्ट होदो दे जोंहा साब्रै फैदोंमोन माथो सोरबा सोरबा सोरां बसुमतारी हेल' रावबो गैया नामा ब्र रावबो गैयाथ' आरो सोरां बसुमतारी जोंहा आलायरन हवाट आप ब्र हवाट आप ब्र होनना बुंदोंलै जोंहा आलायरना थेंक इउ आलायरन थेंक इउ सोरां लाइक मोनसे मारिना हो जोंहा आलायरन लाइक मोनसे होना हो दे दे लाइक मोनसे होना हो दे मा ओंख्रि जाबोखोब्रा सोरां आलायरन मा ओंख्रि जाबोखो खोन्थाहरदो चेनेल बानायना लादोलै नोंसोरबो चेनेल बानायना लादो भिडिअफोर जानला मानला हेगारलाबायदो जोंहा 6 जन जाफैबायमोनलै माथो रावबो कमेन्टखौनो हरासै आलायरना टमेट' सिफ्लेनाय टमेट' सिफ्लेनाय आलु मोजाङानो दे मा होनदों जोंहा सनाराम ब्र'आ आंना उनजों आनजालायदों मा लाइब्रेरि सापर्ट लानायफ्रा मैया सापर्ट लानायफ्रा आन जाफिनदों नामा नोंना सनाराम ब्र मैया सापर्ट लानायफ्रा आन जालायफिनदों आरोना आंनाबो खमायदों आंनाबो बिदिनो बेसेबा थांबायमोन 45 ना मा थांबायमोन ओमफ्राय बिदिनो आन जानानै 32 ना माल थालांदों 42 ना माल थालांदों
बिदिनो आनजालायोलै मानो जायोथाय भिडिअफोरखौसो मोजां नायलाया नामा जोंना नङा पालें टमाट' दाउदै एवनाय मानसिफोरालाय दिनै मा जाखो मानसिफोरा मा जादों मिथिया मानसिफोरा जोंहा आदा एन्टारटेनमेन्ट मोना माबा होदों लाइभ होदों इसोरनाव दंजोबो मानसिफोरा दा फैगोन र' लासैनो जोंहा आलायअरना मा होनदों आरो कालफार मेथाइ पापर उमेश मा हाय ब्र हेल' उमेश थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ माबोरै खबरफ्रा ओंखामफोर जाबोबाय नामा मा ओंख्रि जाखो खोन्थालाय जोंना एस बड' ब्लग मोनफैदों थेंक इउ एस ब्लग माबोरै खबरफ्रा ओंखामफोर जाखांबाय नामा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ एस ब्लग एस बड' ब्लग हेल' ब्र मानो बारस'खोरा एस फरायनायालाय एस फरायनाया आं बारस'बोबाय नामा स' जायाखै नामालै ब्र' स' जायाखै खोमा बेनिखाय बारस'बोनाय बायदि जादों नङाबा आं बारस'वाखैमोनथ' एस बड' नोंना स' जायाखै दे भिडिअ माबाया कमेन्टआ स' जायाखैमोन नै आं बेलेग मबाइलाव नायदों आरोना स' जायाखैमोन जोंहा मा होनदोंमोन हेल' ब्र आंहा दासो फैबाय दे नोंनि लाइभआव हाय थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय एस ब्र दे जेबो नङा दासो फैबाबो बेनिफ्राय सनारामा सोरां बसुमतारी मा होनदों हेल' होनना बुंदों एस ब्र'आ जोंहा मा होनदों आं हरनोसै खौनो फरायाखैसै आं हरनाय खौनो फरायासै होनना बुंदों आरोना स' जायाखैमोन दे ब्र' गाज्रि मोननाङा स' जायाखैमोन जोंहा हिमालय गाइसआ मा होनदों हाय हिमालय गाइस थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हेल' माबोरै खबरफ्रा ओंखामफोर जाना फैबाय नामा जोंहा लाइक हरदों लाइक दान होनदों थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय जोंहा हिमालय गाइसआ गुड नाइट ब्र गुड नाइट थांसै नामा नोङो हिमालय गाइस खोन्थालांबानो जाबाय थांबा खनसेबाव जोंहा सोरां बसुमतारीया मा होनदों दं दे जों दे थाबाय था दे सोरां ब्र जोंहा उमेशआ मा होनदों जाखांबाय दालि खारैसो दालि खारैसो आरोना दे गोथावआनो दालि खारैबाबो आंथ' खारैखौनो मोनजाबावाखै दाबो बिराद गोबाव जाबाय जोंना एस बड'आ मा होनदों बरिया ब्र बरियानो जानांगौ ब्र खबरफ्रा बयनाबो जोंहा एसआ मा होनदों मोजां जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखै आरोना होनना बुंदों हिमालय गाइसआ मा होनदों एगजाम दं आं ब्र एगजाम दंना हिमालय गाइस दे एगजाम दंबा जेबो नङा फरायथां फरायना लाग्रो सिगां एगजाम दंबा जोंहा एस ब्र'आ मा होनदों साराय नयथायावसो जागौ ब्र ओंखामखौ साराय नयथायावसो जागोन आरोना ओंखामखौ आंबो जाथ'वाखै जानायालाय दा लाइभ दसे फैबाय लाइभ दसे फैनानै लाइभखौ दोनबाथाय जानोसै आंबो ओरैनो दसे फैलाबायबाय भिडिअबो आपलड होनो हायाखैना आङो टाइमानो बिराद बेस्थ' बेनिखायनो लाइभखौनो दसे फैनोसै होनना फैबाय आं जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों एस बड' सापर्ट खालामदो गैयाब्ला एस बड' सापर्ट गैयाबा नोंहा सनाराम ब्र'जों सापर्ट खालामलाय जोंहा सनाराम ब्र' दङ सापर्ट खालामलायनांगौनो नायलायना सापर्ट खालाम सापर्ट गैलाबा जोंहा सोरथो गाज्रि भाषा हरबाय थायोलै जोंहा एस बड'आ मा होनदों जोंहा कमेन्ट हरनानै दोनदो दे ब्र आं दाहाय बेक खालामगोन दे जोंहा एस ब्र'आ मा होनदों सनाराम ब्र माबानांगौनो कमेन्ट हरना दोननांगौनो बेनिफ्राय इयो बेक हरगोननो दाहाय जोंहा एस मा होनदों सनाराम ब्र कमेन्टखौ सर्ट हर आरोना गोलाव हरनाङा
जोंहा सनाराम ब्र'आ मिथिखायो माबायदि कमेन्ट लिरनांगौ मिथिखायो बियो गोलाव हरनाङा ओरैनो नाइस बिउटिफुल गुड बायदि बेफोरबायदि हरलाबायबानो जाबाय उमेश थांबाय नामा उमेश सोरबाफोर सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना ला अन दङ उमेश ना जोंहा नै माबा एस बड'जों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना ला उमेश जोंहा हिमालया गाइसा थांबाय इहा एग्जाम दंनो मारै दं दिगन बिटिवाइ आं मोजाङैनो दङ एस ब्र आंना खबरफ्रा मोजाङानो आरोना आन जाफिनबाय थायो औलै आन जाफिनबाय थायो नोंसोर मोजां स्क्रिनशट मारिलायना लानानै माबालै 24 हर्सनि उनाव लालायलै माबानानै भिडिअ मोजां वाच खालामलायनानै गोसोआव लाखिलायनानै आन जाफिनबाय थायोथ' आरो दा एकदमबारे बेक टु बेक लानाय जाथारो जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों सापर्ट खासो माथो ब्र' एस बड' सापर्ट खासोनो जोंहा सनाराम ब्र'जों जोंहा आलायवराव मा होनदों 334 सापर्टआव मानो रावबो नाया बोसोरनियाव नुजायाखैनो नामा लाइभ होनायखौ जोंहा एस बड'आ मा होनदों हो बहानिमोनलाय ब्र नों आङो एस बड' आङो सनितपुरनिलै सनितपुर डिस्ट्रिक्टनिसो आङो जोंहा पुर्न हाज'वारि मोनफैदों हाय ब्र खबर सबर बोरै खबर सबर मोजाङानो पुर्न हाज'वारि थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जोंहा पुर्न हाज'वारि लाइक होआखैबा मोनसे लाइक होना हो आरोना लाइक होआखैबा मोनसे लाइक होना हो बेनिफ्राय आलायअरना मा होनदों एटलिस्ट 50 सोआथ' नायनो नांगौ ना दसेबाबो बिजि दं खोमा मायाबा बेनिखायनो फैनो हायाखै जेबो नङा बिजि थायोना सबबो गावबागाव जोंहा एस बड'आ मा होनदों ब्र रेन्ज प्लिज रेन्ज अके एस ब्र आं रेन्ज होना होगोन दे रेन्ज होना होबाय आङो मोनसे कमेन्ट होना होलाय एस बड' जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों सोरां सापर्ट खालामदो सोरां सापर्ट खालामना होनांगौनो जोंहा सनाराम ब्र'नो सापर्ट खालामना हो जोंहा सनाराम ब्र' सोरांनाव माबा गैया दे चेनेल गैया बियो सापर्ट खालामना होगोन नोंखौ पुर्न हाज'वारि लाइक होबाय अके थेंक इउ पुर्न हाज'वारि लाइक होनायनि थाखाय जोंहा एस बड' ब्लगआ मा होनदों एम'जि हरदों आं एम'जिनिखौ बारा बुजि मोनालै मा होननाय जायोथाय जोंहा सनाराम ब्र'निया मोनसे माबा जायाखै नामा आंहाबो आनसाबस्क्राइब जादों सनाराम ब्र' नोंहाबो आनसाबस्क्राइब जादों आरोना बेयो आंनाव माबा श' जायाखै दे आङो बेलेग मबाइलावसो नायगासिनो श' जायाखै मायाबा श' जायालै बिदिनो मानसिफोरा बारस'ना फरायनाय बायदि मोनो आरोना बिदिखौ श' जाफैयैखौ जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों एस बड' ब्लग सापर्ट खालामना हो आंबो सापर्ट खालामना होगोन जोंहा पुर्न हाज'वारियाबो लिंहरदों एस बड' नोंखौ सापर्ट खालामना होनांगौनो बेबो हरफिनगोन आरोना सापर्ट जोंहा आरबि ब्रह्मा मोनफैदों थेंक इउ आरबि ब्रह्मा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ माबोरै खबर सबर ओंखामफोर जाखांबाय नामा होनना बुंदों हेल' दे जोंहा एस बड'आ मा होनदों ओरैनो ब्र' ओरैनो होनदों आरोना
आरबि ब्रह्मया मा होनदों जोंना एसएस बड' सापर्ट खालामदो एसएस बड' सापर्ट खालामनांगौनो आरबि ब्रह्मखौ सापर्ट खालामलाय नोंसोरो फल'वार्स खालामलायनानै सापर्ट खालामलाय बेनिफ्राय नोंसोरो गोसोआव लाखिलायनानै 24 हर्सआवबो लालायनो हायो 24 हर्सआवबाथाय माने आन जाफिननो गिनाङा आरोना दायो माने आन जाफिनबा गोसोखौ बोरैबा नाङोना बारायखानाय जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों मा ओइ आरबि मा ओइ आरबि होनना बुंदों आरबिखौ जोंहा आरबि ब्रह्मया मा होनदों सोरां बसुमतारी सापर्ट खालामदो सोरां बसुमतारी ओंखारबायसो नामा इयो सोरां बसुमतारी जोंहा आरबिया माबा बिहरदों सापर्ट बिहरदों सापर्ट खालामना हो आरबि ब्रह्मा ओंखाम जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखै आरोना दे सोरबा एमबि सोना हरलाय होनना बुंदों आरोना आरबि ब्रह्मानो सोरबा सापर्ट माबा एमबि सोना हरनांगौनो दा सोर सोना हरगोन दा आरबि ब्रह्मा नोंनो जोंहा सनाराम ओरैनो मा खालामदों सनाराम ओरैनो मा खालामदों होनना सोंहरदों सनाराम ब्र जोंहा एसएस ब्र'आ मा होनदों सनाराम आं फुल भिडिअ नायना कमेन्ट लाइक साबसक्राइब खालामबाय दै सनाराम ब्र नोंनिखौ फुल भिडिअ नायनानै कमेन्ट लाइक हरबायनो साबसक्राइब हरबायनो दं उन्दुना अन आरोना सनाराम ब्र'आ जोंहा लाइकखौबो खनसे थुना हो आरोना जोंहा लाइक थुवाखैबा लाइक खनसे थुना हो जोंहा सोरां एसडि फैदों सोरां आब' थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ सोरां आब' माबोरै खबरफ्रा खबर सबर हाय होनना बुंदों हेलौ सोरां आब' जोंहा सोरां आब' मा होनदों मा खबर मोजाङानो आब' खबरा आंना मोजाङानो दंथ'यो आरबि ब्रह्मया मा होनदों जोंना आंना नोगोर बुरजा आन जाफिनदों जोंहा आरबि ब्रह्मनाबो आंनालाय मानो जाबाय थायो आसरितलै आंनाबो जादों जानायालाय आंना बारा जायाखै आरोना बिदिनो 2 3 बिदि जादों बारा जायाखै सोरां आब'आ मा होनदों दे होनना बुंदों जोंहा एसएसआ मा होनदों पुर्न बर' फुल भिडिअ नायना कमेन्ट लाइक साबसक्राइब खालाम बाय दै नोंखौ खालामबाय दै नोंबो खालाम मा खालामाखैबा खालाम होनना बुंदों खालामाखैबा खालाम दे होनना बुंदों आरोना पुर्न हाज'वारि नोंखौ एसएस बड'आ जोंहा पुर्न हाज'वारि नोंखौ माबा खालामबायनो फुल वाच खालामनानै जोंहा एसएसआ सापर्ट होबाय आरोना नोंबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामना हो फुल वाच नायथारलै ओरैनो गुसुंखौ नायबा जाया बे सर्ट भिडिअफोरखौ नायबा जाया आरोना एसे गोलावखौनो नायना हो 2 मिनिट 3 मिनिटफोरखौनो बे सर्टआवबो बारा गेरेन्टि गैया आरोना माने आंबो दसे लाइभ होनो र' आब' सोरां नोंबो लाइभ होनोना दे हो लाइभ हो आंबो माबानाव इन्टारटेनमेन्ट आदानाव थांदोंमोन इन्टारटेनमेन्टनि आदानाव थांनानै दासो फैफिननानै दसे होफैदों भिडिअ हगारनो हायाखैलै सोरां आब' बेनिखायनो होनायदों आङो माबाखौ लाइभखौ दसे दे आब' हैबानो जाबाय आंबो दा थाब दोननाय जाबाथाय थांगोन दे आंबो दा सोरां आब' लाइक होलांदे खेबसे लाइक होआखैबा जोंहा आलायअरना मा होनदों सोराङा आंनि कमेन्टखौ फरायानो होनना बुंदों आलायअरना आरबि ब्रह्मया जोंहा मा होनदों 10 आइडि सेकाम 10 आइडि दंनो जोंहा आरबि ब्रह्मनाव लिंहरदों सोरबाफोर आइडि दंबा आइडि बुरजा दंब्ला जोंहा एसएस बड' सापर्ट खालामदो एसएस बड' सापर्ट खालामनांगौनो जोंहा एसएस बड'आ मा होनदों गला मा होनदों गलाखौ दहायफोर नायगोन दे ब्र
गोलावखौ दहायफोर नायगोन दे ब्र। आं नैबे मा होनदों इखो गोलावखौ दाहायफोर नायगोन दे ब्र। भिडिअ गोलावखौ दाहायफोर नायगोन आरोना। जेबो नङा। जोंहा एसएस बड'आ मा होनदों आरबिनिखौबो फुल भिडिअ नायना कमेन्ट लाइक साबसक्राइब खालामबाय दै सिस्टार। आरबि नोंखौबो जोंहा एसएस बड'आ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबायनो कमेन्टबो हरखादोनो। चेक खालामना नायबानो जाबाय। जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों एसएस बड' आंबो खालामबाय नों खालामनाय बायदिनो सेम खालामदों आंबो। नों खालामनाय बायदिनो सेम खालामदों होनना बुंदों आरोना पुर्न हाज'वारिया। जोंहा आरबिया मा होनदों एसएस बड' दे दानो खालामनोसै। एसएस बड' दानो खालामोनो नै जोंहा आरबि ब्रह्मया होनदों। जोंहा एसएस बड'आ मा होनदों मोजां फराय ब्र होनना बुंदों आरोना। औलै मोजां फरायनांगौ र'। एसे गोरोन्थि जालांगासिनो मिस्टेक जालांगासिनो आरोना। जोंहा अमेश हाज'वारिया मा होनदों ओंखाम जाहैदो ब्र। आंखौ होनदों नामा ओंखाम जाहैनो? र' आं दसे थाबावनानै ओंखाम जाहैनोसै लाइट दोननानै। जोंहा आरबि ब्रह्मया मा होनदों अमेश सापर्ट खालामदो। अमेश सापर्ट खालामना होनांगौनो आरबि ब्रह्मनो बिहरदों। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों दे एसएस बड' बेजों फ्रन्ट देखायो दे। बेजों फ्रेन्ड दंखायो दे र' मोनसेजों सापर्ट खालामनि। बे मोनसेजों फ्रेन्ड दंखायोनो आरोना एसएस। बेनिफ्राय बेलेग मोनसेजों हरोनो आरो दा सापर्ट। जोंहा आरबिया मा होनदों नटिफिकेसन फैयाखै माथो एसएस बड'। नटिफिकेसन फैयाखैनो जोंहा आरबि ब्रह्मानाव। नटिफिकेसन थाङाखैनो एसएस। अमेशआ ब्लु होनना बुंदों। अके अमेश ब्लु होना होगोन आं। दे ब्लु होना होबाय आं। प्रास्टन बसुमतारी चेनेल फैदो जोंहा। थेंक इउ प्रास्टन बसुमतारी चेनेल। थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। माबोरै खबर सबर ओंखामफोर जाखांबाय नामा? आंनिखौबो सापर्ट खालामदो होनना बुंदों जोंहा नै प्रास्टन बसुमतारीया। बेनिखौबो सापर्ट खालामलायना हो। जोंहा एसएस बड'आ मा होनदों जोंहा मेसेजखौनो दानबायसो माथो एसएस बड'आ। एसएस बड' मेसेज दानलायनाङा दे गोरोन्थि जाबाबो दानलायनाङा। जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों सोरां एसडि थांबाय नामाथाय थाङाखैब्ला सापर्ट खालामना होदो आंबो सापर्ट खालामना होगोन। जोंहा पुर्न हाज'वारि सोरां आब'आबो लाइभ होयोनो आरोना इनिखाय थांथ'बायो। जोंहा खैरो औवारि फैदों। थेंक इउ खैरो औवारि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। माबोरै खबर सबर ओंखामफोर जाखांबाय नामा? हेलौ होनना बुंदों। हेलौ खैरो औवारि। जोंहा एसएस बड'आ मा होनदों थेंक इउ पुर्न थेंक इउ होनना बुंदों नोंखौ। अमेशआ होनदों मा होनहरदों अमेशआ हेल'सो लाहरदों नामा? अमेश ना बाय लाहरदों ना हेल' लाहरदों? जोंहा आलायअरना मा होनदों ब्लु खालामलै खालामनानै हो आंनिखौ। ब्लु खालामना होनि दै सापर्ट खालामना हो सोरखौबा दे ब्लु खालामना होबाय दे आं। जोंहा एसडि ब्लक बसुमतारी फैदों। जोंहा एसडि ब्लक बसुमतारीया माबायानो नामा सनाराम ब्र'आनो। नटिफिकेसन अल खामदे फुल भिडिअ नायना खादों दा आं सनाराम बिटिवाइ ब्लग। जोंहा मा होनदों नटिफिकेसन अल खालामदे फुल भिडिअ नायना खालामखादों दे होनना बुंदों। खालामखादों दे आं सनाराम बिटिवाइ ब्लग आरोना। माने नटिफिकेसनखौ अल थुदों माने आरो भिडिअखौ फुल नायदों आरोना। सोरनिखौ नायखोथाय इयो एसएस निखौसो खालामबाय बायदि मोनदों आं। एसएस निखौ खालामदों खोमा। जोंहा प्रास्टन बसुमतारीया मा होनदों गावजों गाव एसे अनलायदो फ्रेन्डमोन। गावजों गाव अनलायदो गावजों गाव अनलायदो गासिबो। जोंहा खैरो औवारिया मा होनदों जाखांबाय
नोंहालाय? आं जाथ'वाखै दे खैरौआरि, आं ओंखाम जाथ'वाखै, दसे थानानै जानोसै र'। लाइभखौ दोननानै जागोन आं दसे थाना। जोंहा एस बड'आ मा होनदों? र' होनबालाय आरबि, र' होनबालाय आरबि होनदों आरो ना। जोंहा उमेश हाज'वारि मा होनदों? आरबि ब्रह्मा, आब'जों फ्रेन्ड दंखायो आं। आब'आसो दङना गैया? गैयाबा नायनानै खालामना होदो आब'। जोंहा आरबि आब', जोंहा उमेशआ सापर्ट दंखायोनो दै नोंजों। नोङो चेक खालामना नाय आरोना उमेशआ दंना गैया, चेक खालामनानै नाय। मैयानो सापर्ट खालामलायदो बायदि मोनदों आं नोंसोरखौ। चेक खालामना नाय आरोना, आनजाफिनलायना थायोना। जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों? प्रास्तन बसुमतारी, आंजों सापर्ट खालामलायदो होनना लिंहरदों प्रास्तन माबाया पुर्न हाज'वारिया। खैरौआरि, बहानि नोंहा? आंखौ सोंदोंना खैरौआरि? आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनिलै खैरौआरि, आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि। जोंहा एसबि ब्लगआ मा होनदों? एस बड', आं सनाराम बिटिवाइ ब्लग। माथो नों भिडिअ नायना कमेन्ट हराखै? नटिफिकेसन अन खालाम दै, आं सापर्ट खालामबाय दै। जोंहा एस बड' माबा मोनाखैनो, नटिफिकेसन मोनाखैनो जोंहा एसबि ब्लगआ। कमेन्ट हरना होबानो जाबाय भिडिअ नायनानै, फुल भिडिअ नायलायनानै। जोंहा खैरौआरि होनना बुंदों आरोना। जोंहा पुर्न हाज'वारिया एसबि ब्लग बिटिवाइ सापर्ट खालामना हो, आंबो सापर्ट खालामना होगोन। जोंहा एसबि ब्लगखौ लिंहरदों पुर्न हाज'वारिया। जोंहा आलायअरना, प्रास्तन बसुमतारी, मैंने आपको सपोर्ट कर दिया, आप भी दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट कर दीजिए। अच्छा, आलायअरन ने बोला है प्रास्तन बसुमतारी। जोंहा बर'सोलै, आं बर'जोंनो होना होनोसै दै, बर'खासो गासिबो, रावबो हिन्दी फैथ'वाखै आरोना। दे प्रास्तन, नोंखौ नैबे आलायअरना सापर्ट खालामना होबायनो आरोना। जोंहा प्रास्तनाथ' आंजों सापर्ट दंखायो खोमा माथो ना? सापर्ट दंना गैया चेक खालामना नायलाय प्रास्तन, जोंहा दंखायो खोमा। आंजोंथ' दंखायो बायदि मोनदां। जोंहा आलायअरना सापर्ट खालामना होबाय दे प्रास्तन नोंखौ। बेनाव चेनेल गैया आरोना, नोङो बेक खालामफिनाबानो जाबाय, खालामफिनाबाबो जागोन। जोंहा एस बड'आ मा होनदों? आरबि कमेन्ट हरबाय, नायफिनलै सिस्टार। जोंहा आरबि कमेन्ट हरबायनो नोंनो, जोंहा एस बड'आ। जोंहा एसबि बसुमतारिया, सनाराम ब्र', नोङो मेसेजखौ दाननाङालै, मेसेजखौ दानबाय माथो। जोंहा खैरौआरिया, मा ओंख्रि? आंखौ सोंदोंना खैरौआरि, आं ओंखामखौनो जाथ'वाखै। ओंखाम जाथ'वाखै, ओमफ्राय लोगोफ्रा संदों, मा ओंख्रि संदोंथाय। जोंहा आरबि ब्रह्माया मा होनदों? एसबि, नों आंजों दंना गैया? एसबि, जोंहा आरबि ब्रह्माजों दंना गैयानो सोंहरदों। जोंहा प्रास्तन बसुमतारिया मा होनदों? नोंजों सापर्ट दंखायो दादा, आर जाय सापर्ट खालामदों। मा होनदों इखो? नोंजों सापर्ट दंखायो दादा। बेखौ आं बुजि मोनासै दे प्रास्तन, आर जाय सापर्ट खालामदों। आं बुजि मोनासै ससेखौ दै, माबा प्रास्तन, गाज्रि मोननाङा, आं ससेखौ बुजि मोनासै आरोना। थेंक्स होनना बुंदों। अके प्रास्तन। जोंहा आरबि ब्रह्माया मा होनदों? एस बड', दानो खालामलाय दै पास आइडि। एस बड', दानो पास आइडि खालामनांगौनो, जोंहा आरबि ब्रह्माया होनदों। एसबि बड'आ मा होनदों? एस बड', सापर्ट मोनाखै आंनि सनाराम बिटि ब्लग चेनेलखौ आं। एस बड' माबा मोनदोंना मोनाखैनो? सापर्ट, मा होनदों? सापर्ट मोनाखै आंनि सनाराम, सापर्ट मोनाखै होनदों नामा? जोंहा सनाराम ब्र'आ। जोंहा नैबे एसबि आबो सनाराम ब्र'आनो दै, सनाराम
माबायानो सनाराम मा होनोमोनलाय सनाराम बड' ब्लगमोन नामा जोंहा इनो आरोना सनाराम बसुमतारी बे एसबि जों इजों माने मोननैबो चेनेला बिनिनो आरोना मोननै चेनेल सालायो बियो सनाराम ब्र'आ जोंहा पुर्न हाजोआरि मा होनदों खैरो औवारि आंजों लोगो जादो खैरो औवारि जोंहा पुर्नजों लोगो जानांगौनो खैरो औवारि बहाथो थायो नोंलाय औ आङो माबायाव तेलेंगानायावसो दंफैयो आङो खैरो औवारि तेलेंगानायावसो दंफैयो आङो आलायरना मा होनदों खैरो औवारि मैंने आपको सब्सक्राइब कर दिया आप भी दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट कर दीजिए अभी तक सपोर्ट नहीं किया तो अच्छा जोंहा खैरो औवारिया आंजों सापर्ट दंखायो खोमा ना खैरो औवारि आंजों सापर्ट दंखायो जोंहा आलायरना नोंखौ सापर्ट हरबाय दै खैरो औवारि आलायरना सापर्ट होना हरबायनो जोंहा एसएस बड'आ मा होनदों एसबि फुल भिडिअ नायना कमेन्ट लाइक साबसक्राइब खालामबाय दै आंखौबो गैयाबा खालाम जोंहा एसबि नोंखौ फुल भिडिअ नायनानै कमेन्ट लाइक साबसक्राइब खालामबायनो आरोना एसएस बड'आ बेजोंबो गैयाबाथाय माने नोङो बेजोंबो गैयाबा खालामनांगौनो आरोना जोंहा आरबिया मा होनदों प्रास्टन सापर्ट खालामदों प्रास्टन सापर्ट बिहरदों आरबिया जोंहा प्रास्टना मा होनदों औ नोंजों सापर्ट दंखायो दादा आरो जाय सापर्ट खालामदों थेंक्स होनना बुंदों आरोना जाय सापर्ट खालामदों माने थेंक्स दहायनिया आं फरायनो रोङासैना माने हरफिनबाय आरोना नोङो जेबो नङा जोंहा माबाया खालामदों आरोना आलायअरना खालामदों प्रास्टन नोंखौ सापर्टखौ खैरो औवारिया मा होनदों ब्लु खालामनो होदों थेंक इउ खैरो औवारि आं ब्लु खालामना होगोन जायनो नांगौ ब्लु बिना लाबानो जाबाय दे खालामना होबाय दे आं जोंहा एसएसआ मा होनदों आरबि मोनबायना कमेन्ट हरनायखौ आरबि कमेन्ट हरनायखौ मोनबाय नामा होनना सोंहरदों जोंहा एसएसआ खैरो औवारि माबाफोर मावो नामा आङो माबायाव मोनसे कम्पानियाव बिदिनो खामानि मावलाबायो फिसा फिनला खामानि मावो कम्पानियाव थेंक्स होनना बुंदों जोंहा लाभ बिबार हरदों जोंहा एसबिआ मा होनदों पुर्न हाजोआरि आं सापर्ट खालामबाय दै भिडिअ नायना सनाराम बिटिवाइ ब्लग खौ सापर्ट खालाम जोंहा माबा पुर्न हाजोआरि नोंखौ सापर्ट खालामबायनो एसबि ब्लगआ नोंबो माबाखौ खालामनांगौनो सनाराम बसुमतारी ब्लगखौ सापर्ट खालामना हो आरोना जोंहा एसबि आबो सनारामानो जोंहा एसएसआ मा होनदों आलायरन तुमार एटाव भिडिअ नायसुन होनना बुंदों आरोना एसएस बड'आ जोंहा आलायरनाव चेनेल गैया दै बियो एरैनो माने सापर्ट लाना होयो आरोना मानसिफोरखौ बियो सोरबाफोर सापर्ट बियोबा माने सापर्ट खालामना होयो माने बियो भिडिअल' नायबाय थायो बियो चेनेल माबायाखै भिडिअ हगाराखै आपलड होआखै जोंहा प्रास्टना मा होनदों जागोन आरबि सापर्ट खालामगोन दे सापर्ट खालामोनो जोंहा प्रास्टना आरबि जोंहा एसबिआ मा होनदों एसएस बड' आं सनाराम बिटिवाइ ब्लग आं बेक खालामबाय जोंहा एसएस नोंखौ बेक हरबायनो एसबि ब्लगआ बेक हरबायनो दै जोंहा एसएसआ मा होनदों नंगौ नामा ब्र एसबि ब्रखौ होनहरदों जोंहा एसएसआ जोंहा एसबिआ मा होनदों दं आब' आरबि ब्रह्मा सापर्ट खालामदो आं बेजोंबो दाख्लै आं सापर्ट खालामदों आं दं आब' आरबि ब्रह्मा सापर्ट खालामदों आं बेजोंबो दाख्लै आं होनना बुंदों आरोना दाख्लै बेजोंबो सापर्ट खालामदोंनो जोंहाबा आरबि नोंखौ एसबिआ दाख्लै बेजोंबो सापर्ट खालामदों होनदों आरोना जोंहा एसबिआ मा होनदों सनाराम बिटिवाइ ब्लग नि बदलै एसबिजों सापर्ट खालामबाय आं
सनाराम BTY ब्लगनि माबायो बदलै माने SB जों सापर्ट खालामना होबाय आरोना नोंखौ जोंहा खैरौवारि बिया मा होनदों पुर्न हाज'वारिखौ आं साबस्क्राइब खालामखानायसो पुर्न हाज'वारिखौ सापर्ट खासो आरोना जोंहा पुर्न हाज'वारिया थांबायसो नामाथाय जोंहा सोरां आब'आबो लाइक फैबाय आरो बे एन्टारटेनमेन्टबो दङ दे माबा सोरबा लाइक होआखैबा लाइक होनो हादो जोंना लोगोफोर अन्नानै गासिबो लाइक होना हो ओइ ब्र आं थांथ'नोसै दै ओंखाम जानोसै लेंहरबाय दं नेट नों गुड नाइट अल बाय होनना बुंदों आरोना जानोसै औ दे SS बर' ओंखाम जाहैनोसैबालाय दे जाहैबानो जाबाय जेबो नङा गुड नाइट SS बर' जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों SB ब्लग BTY सापर्ट खालामना होबायनो SB ब्लग नोंखौ सनाराम ब्र नोंखौ सापर्ट खालामना होबायनो दे पुर्न हाज'वारिया आलेवराना मा होनदों SB ब्लग BTY आपको सपोर्ट कर दिया दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट नहीं किया तो आप भी सपोर्ट कर दीजिए जोंहा SB ब्लॉगा आंजों सपोर्ट दंखायोलै आरो SB ब्लग नोंखौ माबाया आलायरना सापर्ट खालामना होबाय दै सनाराम ब्र नैबेयाव SB आव खालामना होबाय नामा इयो सापर्टखौ सापर्ट खालामना होबायनो मायबा स' जायाखैलै जोंहा नै प्रास्टना माबा माबि लिरहरदोंमोन स' जायाखै दै आं फरायना होनि र' नैबे मोनसेखौ मबाइलजों आरबि आब' आं नोंनि चेनेलाव थांना से लाइक से साबस्क्राइब मोनसे कमेन्ट खालामबाय आं आरो आंनिखौबो सापर्ट खालामना होदो आब' प्लिज जोंहा आरबि माबाया जोंहा प्रास्टना नोंनि चेनेलाव थांनानै लाइक मोनसे साबस्क्राइब मोनसे कमेन्ट मोनसे हरना दोनहरबायनो आरोना नोंबो माने इखौ खालामफिननांगौनो आरो बे कमेन्टआनो स' जायाखैलै मायाबा आं बेलेग मबाइलावसो नायै फरायगासिनो जोंहा मा होनदों SS आ I am like done thank you SS बर' thank you like doneनि थाखाय thank you ब्र ओंखाम जानो थांथ'नोसैबा SS बर' नोङो दे जाना लाग्रोदो जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों खैरौवारि थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय जोंहा पुर्न हाज'वारिया खैरौवारि नोंखौ थेंक इउ होनहरदों सापर्ट खालामनायनि थाखाय जोंहा सनारा मा होनदों आलायरन आं दिगोनजों फ्रेन्ड दंखायो SB BTY ब्लग सापर्ट दंखायो जेबो नङा जोंहा सनाराम बर'आ मा होनदों पुर्न हाज'वारि नों आंजों सापर्ट गैला नामा पुर्न हाज'वारि जोंहा सनारामखौ माबा नायलाय चेक खालामना नायलाय दंना गैला चेक खालामना नाय सापर्ट दंना गैया सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलाय ब्लु खालाम सनाराम ब्र ब्लु खालामना होबाय दे आङो नोंखौ जोंहा SS बड'आ बाय बाय अल गुड नाइट अके SS बड' आंनि लाइभआव दसेबाबो नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ गुड नाइट SS बड' खैरौवारि भेलेन्टाइन्स डेआ मारै थांखो खिन्थादो एसे भेलेन्टाइन्स डे जोंना जेबो मानियासै दै खैरौवारि जोंना जेबो मानियासै जोंना नैबेबो शिबरात्रिबो मानिनाय जायाखै जेबो मानिनाय जायाखै आं गुबुनावसो दंफैयो नालाय बेयाव जेबो मानिया माने बेयाव जेबो मानिनाय जाया जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों बाय SS बड' बाय होनहरबाय दे नोंखौ
जोंहा आरबि ब्रह्मया मा होनदों प्लास्टन बेक खालामबाय प्लास्टन बेक खालामबायनो जोंहा माबाया आरबि ब्रह्मया एनजि मिक्स फैदों जोंहा हाय गुड इभिनिं थेंक इउ एनजि मिक्स थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हाय गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं गुड इभिनिं ब्र ना मामोनथाय जोंहा एनजि मिक्सआ खोन्थाहरदो दै आं माबायासै मिथियासै हमना मोनासै खैरो औवारि भेलेन्टाइन डे जाया जोंनिया खामानिनिसो डे जायो जोंहा आलायरना नुदों जोंना खामानिया माने भेलेन्टाइन डे जे गैया आरोना माने खामानिनिसो डे जोंना खैरो औवारिया माबा हरदों इम'जि हरदों आरोना खैरो औवारि सापर्ट मी फ्रेंड जोंहा एनजि मिक्स आप बोडो नहीं है ना कैसे हो आप मैं बढ़िया हो एनजी मिक्स थैंक यू मेरे लाइव में आने के लिए मेरा साथ में फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर दीजिए हाँ मैं भी आपको बैक कर दूंगा श्योर बैक करूंगा मैं लाइक नहीं किया तो एक लाइक कर दो प्लीज मैं आपको श्योर बैक कर दूंगा मेरा साथ सपोर्ट नहीं है तो Where are you from? मैं हिंदी में बोल रहा हूँ हाँ मेरा आसाम का है मैं आसाम से हूँ हाँ एनजी मिक्स मैं आसाम से मैं अच्छी तरह से इंग्लिश नहीं जानता आप हिंदी से कमेंट कीजिएगा जोंना खैरो औवारि दिनै मुड अफ जादों आंहा एसे जक रायलायदो दे जक रायलायनांगौनो जोंहा खैरो औवारिया एसे मुड अफ जादोंनो जोंहा एसे कमेन्टफोरखौ एसे फानि हरदो एसे जकनि सोरबा सोरबा रोङोब्ला जोंहा सनाराम ब्रह्मआ मा होनदों एनजि मिक्स गुड इभिनिं गुड इभिनिं नङा मोना बेलासिसो जोंहा बर' नङा खोमालै एनजिआ एनजि मिक्सआ बर' नङा खोमा आं मिक्स माने आपको एनजी मिक्स मैंने आपको सपोर्ट कर दिया आप भी दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट कर दीजिए सपोर्ट नहीं किया है तो आलायरन ने आपको सपोर्ट कर दिया हाँ एनजी मिक्स वो मेरा दोस्त है अगर मेरा साथ सपोर्ट नहीं है तो सपोर्ट कर लीजिए वो मेरा दोस्त है आलायरन आपको सपोर्ट कर दिया खैरो औवारि मा होनदों सनाराम आंना साबसक्राइब खा नोंखौ खैरो औवारि खैरो औवारिया होनदों जोंहा सनाराम ब्र नोंजों सापर्ट दंखायो आरोना एनजी मिक्स सोनाराम बिटुआई हाय सोनाराम बिटुआई एनजी ने आपको हाय बोला है एनजी आई एम फ्रॉम मेघालया अच्छा आप मेघालया से है ना एनजी मिक्स थैंक यू मेघालया से आने के लिए मेरा लाइव में मेघालय तो मैं भी गया था पहले इधर सेरापुंजी गया था नॉन स्टैंड गया था शिलोंग गया था अच्छा है इधर में बहुत ठंड है ना एनजी मिक्स बहुत ठंड पड़ता है इधर में आलायरना मा होनदों वी आर फ्रॉम आसाम एंड वी आर फ्रॉम आसाम एंड यू आर फ्रॉम एनजी मिक्स मुड अफआ माखौ बुङो आब' खैरो आब' खैरो माखौ होनोनो मुड अफखौ जोंहा सनाराम ब्र'आ बुजि मोनाखैनो जोंहा प्रबिलिना नार्जारि फैदों थेंक इउ प्रबिलिना नार्जारि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ माबोरै खबर सबर ओंखाम जाना फैबाय नामा हाय होनना बुंदों हेल' प्रबिलिना एसे सालायानो गिदिङा जायो माथो आंना प्रबिलिना नार्जारि थेंक इउ दै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ खबर सबर खोन्थादो जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों हाय एनजी मिक्स गुड इभिनिं कैसे
कैसन बा कैसन बा होनना बुंदों ना कैसन बा होनना बुंदों सनाराम ब्र'आ मोजाङानो जादों सनाराम ब्र' बुंनाया खैरो औवारिया मा होनदों दे आंखौबो साबसक्राइब खालामदो बयबो लोखिफोर आंबो खालामफिनगोन जोंहा खैरो औवारिखौबो सापर्ट खालामना होनांगौनो जोंहा आलायअरना खालामखांबाय दै आलायअरना आंनि लोगो दै खैरो औवारि जोंहा आब'सो जागोन नामा खैरो औवारिखौ आलायअरन एन्डी व्हाट डू यू डू एनजी मिक्स मेरे को तो इंग्लिश नहीं आता है मैं इंग्लिश में बोडो ट्रांसलेट नहीं करेगा सनाराम बिट्टि बसुमतारिया मा होनदों नोंहा दं आब' खैरो नोंना दं आब' खैरो आं हाबा लासिगौमोन नों आंजों हाबा जागोन ना होनना सोंहरदों आब' खैरो नों याव दं आब' एसे सर्ट लिरना होदोंना सनाराम ब्र'आ बुजि मोनासै आं बारा जोंहा आलायअरना मा होनदों हेभ इउ नेभार काम टु आसाम आलायअरन एनजी मिक्स प्रब्लेना नार्जारिया मोजां दे खबरा ओंखाम जाबाय आं मा ओंख्रि जाना फैखो प्रब्लेना जोंहा लाइक होआखैबा खेबसे लाइक होना होदो गासिबो एनजी मिक्स सॉरी आई योर लैंग्वेज प्रॉब्लम अच्छा आपको हिंदी आता है ना हिंदी में लिख दो प्लीज हिंदी में लिख दो एनजी मिक्स हिंदी में लिख दो कोई दिक्कत नहीं है मैं आपको जरूर रिप्लाई करूंगा ना हिंदी में रिप्लाई करूंगा आपको आप हिंदी में लिख दो खैरो औवारि बुरिबायलै आं बुरिबायनो जोंहा खैरो औवारि आबौआ बुरिबायनो आरोना एनजी मिक्स हम गारो है अच्छा आप गारो है ना एनजी मिक्स गारो है इधर तो हम लोग भी जाता है मेघालय में घूमने कभी कभी उधर आपको तो मालूम ही होगा ना इधर क्या सेरापुंजी है देखने के लिए बहुत अच्छा है पूरा ठंड लगता है गर्मी में भी ठंड लगता है ना इधर में सेरापुंजी में जोंहा सनाराम माबाया मा होनदों बिटुआ मा होनदों मटु आंजों फ्रेन्ड गैया रा आब' खैरो माथो आंजों फ्रेन्ड गैया रा आब' खैरो माला गोमानाय मोनलाय होनना बुंदों आरोना फ्रेन्ड गैयानो आब' खैरो माथो फ्रेन्ड गैयालाय होनना बुंदों सनाराम ब्र'आ जोंना खैरो औवारिया साबसक्राइब खालामबाय आं सनाराम साबसक्राइब खालामबाय नो दै सनाराम ब्र' जोंहा खैरो औवारिया जोंहा सनारामा मा होनदों बुरैयासो मोजां जागोन दे बेनोसो गोथाव ओंख्रि संगोन दे बुरैफोरासो गोथाव ओंख्रि सङोना सनाराम ब्र' दानि सिख्लाफ्रा रोङालै संनो गोथाव संनो रोङा जोंहा आलायअरना मा होनदों प्रब्लिना नार्जारी सपोर्ट डन एंड आप भी दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट कीजिए जोंहा प्रब्लिना थांबायसो नामा आंजों सपोर्ट दंना गैया जोंना सपोर्ट खालामना हो आरोना आंबो नोंखौ सपोर्ट खालामहरगोन जोंना लोगोफोर सानैसो दङ लोगोफोराबो नोंखौ सपोर्ट खालामना होगोन प्रब्लिना सपोर्ट खालामलायनांगौ गावजों गाव जोंहा दे साबसक्राइब खालामगोन जोंहा सनारामाबो ओके नो प्रब्लेम एनजी मिक्स ब्र आई अल्सो नो हिंदी इफ यू कैन प्लीज कट इन हिंदी ओके एनजी मिक्स हिंदी में कट करो एनजी मिक्स चला गया है क्या आप नहीं गया है तो प्लीज कमेंट कीजिए
खालामबाय दे खैरो सना आंजों नों आंनि बुरि हामख्रेम आंनि बुरि हामख्रेम खालामबाय दे खैरो सना जागोन आं नोंनि बुरि हामख्रेम आंनि बुरि हामख्रेम होनना बुंदों आरोना मिनिहरदोंबो जोंहा जक खालामहरगासिनो आरोना सनाराम ब्र'आ हायना उमेश हाज'वारि फैफिनदो जोंना खैरो औवारि आब' आंजोंबो लोगो जादो जोंहा उमेश हाज'वारि मोनफैदों फैफिनबाय उमेश हाज'वारिया दहाय फैदोंमोन थांदोंमोन ओंखाम जादोंमोन आरोना जोंहा खैरो औवारि आब' नोंखौ सापर्ट खालामनो होदों उमेश हाज'वारिया सापर्ट खालामलायना हो जोंना सोरनाबा माबा जायाखै खोमा दै जोंना प्रब्लेमना नार्जारिना माबा जायाखै दै स' जायाखैमोन नै आं बेलेग मबाइलाव नुदों मोनबाय जागोन दे आंखौ सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोन आं बेक हरफिनगोन बेक हरफिनगोन आरोना जोंहा माबाया आलायअरना खालामबायनो नोंखौ प्रब्लेमना आलायअरना सापर्ट खालामना होबायनो बिना सापर्ट गैया आरोना बेक हरलायनाङा बिनो आलायअरननो बेक हरलायनाङा नोंखौ सापर्ट खालामबायनो बेनिफ्राय आंजों गैयाबा आंजों माबा खालामना ला आरोना प्रब्लेमना लोगो खालामना ला गावसोरल' खालामलायनोसै नामा आंनिखौबो बानायना हो सना आसोलफोर बुंदोंमोन सासेसो आंबो डाबल सिंगेलथार आंबो सासेसो आंनोबो सासेसो डाबल होनना बुंदों आरोना सिंगेलथार माने इयो सिंगेलथार माने जोंहा आलायअरनाबो नों एनजी मिक्स मुझे सपोर्ट कर गाइस 26 हॉर्स बाद सपोर्ट दे दूंगे आच्छा जोंहा एनजी मिक्सआ थांबायसो नामाथाय आपको बुला रहा है सोनाराम ब्रो ने सपोर्ट करने के लिए और 26 हॉर्स का बाद में बैग दूंगा बोल रहा है खैरो औवारिया मा होनदों उमेश सापाख्रेब खा दे नोंखौबो मा होनो नोंहासो दाबो खालामा फरायनो रोङामोनलाय लांबायलां माबा उमेश नोंजों जोंहा माबाया दंखायोनो दै खैरो औवारिया खालामबायनो खैरो औवारिया नोंबो खालामनांगौनो खालामना हो सनाराम ब्र'आ मा होनदों थांबायलै बि खैरोआ जों खैरो आरो मा होनो डाबल सिंगेलनो सोरहाबा होनना बुंदों आरोना उमेश हाज'वारि होनना बुंहरदों जोंहा सनाराम ब्र'आ उमेश हाज'वारि होनना बुंहरदों आरोना जोंहा खैरो औवारिया मा होनदों कमेन्टबो होखानाय दङ उमेश हाज'वारि कमेन्टबो होखानाय दङनो जोंहा सनाराम ब्र'आ अलै जागोन आं हाबा बैसागुआव जुलि जागोन नों गोथाव खारि नों औहाय औलै जागोन आं हाबा बैसागुआव जुलि जागोन नों गोथाव खारि होनना बुंदों आरोना माने इयो माबासो लिरदों आरोना शायरि बायदि लिरलांदों माने एनजी मिक्स हम हिंदी मालूम नहीं धीरे धीरे समझते हैं और थोड़ा थोड़ा समझता है ना एनजी मिक्स ठीक है मैं भी इतना नहीं आता है हिंदी बोलने के लिए आप भी थोड़ा थोड़ा समझता है ठीक है समझ जाएगा थोड़ा थोड़ा होने से भी आप दोस्त किसी का साथ दोस्त बनाना चाहता है तो दोस्त बना ले फ्रेंड ओके एनजी मिक्स फ्रेंड बना ले किसी का साथ फ्रेंड बनाना चाहता है तो
Alayron आं डाबल सिंगेल हायोबा बानायना हो आसोलफोर बुंदोंमोन नैबे आसोलनोबो माने आलायरननोबो बानायना होनांगौनो आरोना बेयो सिंगेलथारनो डाबल बानायना होनांगौनो जोङो सनाराम ब्र'आ मा होनदों प्रब्लिना होनबा आनसाबस्क्राइब खालामना सापर्ट होफिनसाय जोंहा प्रब्लिना आनसाबस्क्राइब खालामना साबस्क्राइब खालामना होफिननांगौनो जोंहा सनाराम ब्र'निखौ दै खालामना होलाय Alayron what language do you know properly NG mix bro जोंहा माबाया NG mix गारो बोल रहा है हाँ गारो से है खैरौवारि आलायरन र बाजाराव मना लाना नागिरहैनां नोंनि थाखाय गार्लफ्रेन्डखौ आलायरन गार्लफ्रेन्डखौ मना लाना नागिरहैनो ओंखारबाय जोंहा खैरौवारिया आब'आ प्रब्लिना नार्जारि सापर्ट दंखायोबा बिदि खालामनाङा फ्रेन्ड सापर्ट दंखायोबा बिदि खालामनाङा फ्रेन्ड होनना बुंदों जोंहा प्रब्लिना नार्जारिया हाय सनाराम ब्र उमेशआ होनहरदों हाय सनाराम ब्र होनदों हा खालामालै होनना बुंदों आरो ना सनाराम ब्र'आ माने एरैनो जकिंसो खालामहरदों माने इयो मिनिहरदों खालामालै होनना बुंदों जोंहा एनजि मिक्सआ मा होनदों आलायरन मेरा लैंग्वेज गारो आच्छा जोंहा एनजी मिक्स ने रिप्लाई दिया है आलायरन मेरा लैंग्वेज गारो अच्छा थैंक यू बताने के लिए एनजी मिक्स आप गारो है ना उमेश हाजवारी खैरौवारि बहानि कमेन्ट खैरौवारि आब'नि कमेन्ट नुवाखै माथो खैरौवारि आब' नोंनि कमेन्ट नुवाखैनो उमेशआ सिगाङावनो होदोंमोन ना दासो होदों खैरौवारि आब' कमेन्टखौबा नुवाखैनो उमेशआ आलायरन दे एसे खस्थ' खालामदो खैरौवारि आंबो जेने थेने सासेल' नागिरथारदो होनना बुंदों आरोना जेने थेने सासेल' नागिरथारदो होनना बुंदों आरोना खैरौवारि आब'खौ जोंहा सनारामा मा होनदों हाय उमेश हाजवारि बेग हरदो उमेश हाजवारि बेग हरनांगौनो नै सनाराम ब्र'नो बेग हरनांगौनो नोंखौ सापर्ट खालामबायनो आलायरना मा होनदों आपको आसामिस मालूम है क्या आलायरन ने पूछा है एनजी मिक्स को पूछा है क्या एनजी मिक्स आपको पूछा है आपको आसामिस मालूम है क्या आसामिस मालूम है क्या पूछ रहा है आपको आंनि बुरि गुलि अया ससेखौल' फरायबायलै आं ना आंखौबो लादो जागोन आं नोंनि बुरि गुलि आच्छा बरिया जादोंलै सनाराम ब्र जोंहा आलायरन सनाराम मिनिहरदों आरोना उमेश हाजवारि आं सापर्ट मोनसे हरबावबायलै आं कमेन्ट हरासै उमेश नोंनो सापर्ट मोनसे हरबावबायनो आरोना सनाराम ब्र'नाव आइडि दङलै मोननै माखासे दं आरोना आइडि बेजों हरबावबायनो उमेश नोंनो कमेन्ट हरासिनो आरोना जोंना प्रब्लिना नार्जारिया मा होनदों नों बहानि फ्रेन्ड औ आंखौ सोंदोंना प्रब्लिना नोङो आङो माबानि सनितपुर डिस्ट्रिक्टनि आङो नोंहालाय बबेनिफ्राय प्रब्लिना थेंक इउ सनाराम बिटुआइ ब्र जोंहा उमेशआ होनदों सनारामखौ थेंक इउ होननानै आलायरन मे आसामिस मालूम नहीं हासा है ना एनजी मिक्स आपको आसामिस मालूम नहीं है
अभी हिंदी से कमेंट कीजिए, कोई प्रॉब्लम नहीं है, थोड़ा थोड़ा आने से भी चलेगा। किसी से आपको हेल्प चाहिए तो बोल दे, हेल्प कर देगा जरूर वो लोग भी। एनजीमेक्स सब भी सपोर्ट करता है। प्रब्लिना नार्जारिया मा होनदों, मोजां दे, आं चिरांनि। आदसा प्रब्लिना, नोङो चिरांनि ना? चिरां मानिलै खोन्थाहरलाय। आंबो चिरां थांखांबायमोन, सिगां चिराङाव थांखांबायमोन आरोना। प्रब्लिना आंनो हिन्जाव नागिरदो। प्रब्लिना जोंहा सनाराम ब्रनो हिन्जाव नागिरनांगौनो। चिरां मा जायगा प्रब्लिना? जोंहा सनारामा सोंहरदों। प्रब्लिना मा गामिनो चिरांनि? एनजिमिक्स नाराबारि राजक, नाराबुरी राजक होनना बुङोथ' दै। जोंहा गारो लैंग्वेज में बोल रहा है ना एनजीमेक्स, आप मालूम नहीं हुआ थोड़ा भी? नाराबुरी राजक मतलब क्या बोल रहा है? आपका बेबी नहीं है क्या, ऐसा बोल रहा है क्या? प्रब्लिना नार्जारिया मा होनदों, ओंखाम थफ्ला लाना नागिरनि र' आं। ओंखाम लाना नागिरनो जोंहा प्रब्लिनाया। बर' फोथारनिनो माबानि, चिरां बर' फोथारनिनो। आं ओजोंहाय थांदोंमोन दै, माबा बे लाइब्रेरि ओमफ्राय रानिखाता लाइब्रेरि इथिंजाय थांदोंमोन आरोना खेबसे बेरायनो। सेलेखागुरि इथिंजाय बेरायहैदोंमोन आं। आदसा थाब नाय, टिभि नाय ना मा होनदों? आदसा थाब नाय होनखो ना टिभि नाय होनखो? जोंहा सनाराम ब्र'आ। आलायरना मा होनदों? आपका हिंदी जैसा अभी हो समझने की पूरा कोशिश करेगा। अच्छा, आपका हिंदी समझने की कोशिश करेगी। अच्छा, पूरा कोशिश करेगी ना? ठीक है, हिंदी में लिख दो एनजीमेक्स। आप तो अभी गारो लैंग्वेज में लिखा था, हम लोग को थोड़ा भी मालूम नहीं हुआ। प्रब्लिना नार्जारि, जोंना बेंटल एरिया गोलैलै। बेंटल एरिया गोलैयो आरोना प्रब्लिना। आलायरन बुरी नहीं है अभी तक। अच्छा, बुरी नहीं है बोल रहा है। बुरी नहीं है एनजीमेक्स, बुरी नहीं है। अच्छा एनजीमेक्स, मेरा साथ फ्रेंड है कि नहीं आप मेरा साथ फ्रेंड है कि नहीं? फ्रेंड है तो फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए, मैं भी आपको फ्रेंड कर दूंगा बाद में। मेरा पास 2 फोन है, 2 फोन से भी मैं कर देगा आपको। एनजीमेक्स, आपका चैनल है कि नहीं? चैनल तो होगा शायद, लगता है। सनाराम, चिराङाव अबेथिं बर' फोथार दंलै? अबेथिं बर' फोथार दं होनना बुंदों जोंहा सनारामा। मतलब तुम्हारे बुरी कहाँ है? अच्छा, वो बुरी को तो समझ में आया, बुरी को समझ में आया, लेकिन नारा राजक का मतलब समझ में नहीं आया। मेरा बुरी है कि नहीं सब बोला है क्या आप? फ्रेंड नहीं तो फ्रेंड कर दिगन ब्लॉग चैनल को, आपको मैं फ्रेंड कर दिया। अच्छा, आलायरन ने आपको, एनजीमेक्स आपको सपोर्ट कर दिया आलायरन ने। मेरा साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लीजिए, मैं आपको ये चैनल से भी जरूर सपोर्ट कर दूंगा। जोंहा
प्रब्लिना नार्जारि बेंटलखौ मोनथिया दा बेंटलनि सानजाहा जोंहा किरण प्रहलाद थैंक यू करण प्रहलाद मेरे लाइव में आने के लिए थैंक यू। कैसे हो किरण? हाय ब्रो बोला हेलो। मैंने आपको कमेंट भेजा था ना, वो मैं आपको ये चैनल से कल कर देगा, आपको बैक कर देगा। मैं पहले बोला था ना आपको आने के लिए भी बोला था, स्वागत किया था आपको। थैंक यू मेरे लाइव में आने के लिए, स्वागत करता हूँ आपको किरण जी। आप कैसे हो? मैं अच्छा हूँ, बढ़िया है। मैं आपको कल बैक कर दूंगा हाँ ये चैनल से। जोंहा खैरौवारि हायना बर' औ हायना बर' आंनो दै, खैरौवारि आब' हायना बर' आंनो। बेनिफ्राय बेलेग मबाइल हायना बर'आ आंनि। बेनिफ्राय आं सापर्ट नांगौबा सापर्ट खालामना होगोन आरोना बेजोंबो, हायना बर'जोंबो। बेयाव चेनेल गैया आंना हायना बर'आव, भिडिअ गैया, खालि आं एरैनो इयाव सालायबाय थायो आरोना होमबाबो। किरण प्रहलाद आपका रिटर्न नहीं आया भाई। अच्छा मैं रिटर्न दिया ही नहीं है आपको, हम तो आपको कल सुबह में देगा हाँ किरण जी। आपको मैं और आरबी एंटरटेनमेंट के पास में आपको मिला था ना किरण जी, मैं आपको कल सुबह में रिटर्न जरूर दूंगा, क्योंकि ऑन हो जाता ना इसलिए मैंने किया नहीं था। ठीक है, अभी मैं कल सुबह कर देगा। अभी मैं आपको सपोर्ट दे दूंगा, दूसरा फोन से सपोर्ट दे दूंगा आपको। सपोर्ट चाहिए तो आपको सपोर्ट दे दूंगा हाँ, कोई टेंशन नहीं है, मैं श्योर करता हूँ सभी को। सोनाराम ब्रह्मांडों बेंटल मिथियो थालिगाव बारना बेंटल दा। थालिगाव बारना बेंटल आरोना सोनाराम ब्र, आंथ' मिथियानो थांफेराखैबो। मेरा बुरी अभी तक इस दुनिया में पैदा नहीं हुआ शायद। एनजिमिक्स आपका नाम क्या है भाई? मेरा नाम पूछ रहे क्या आप एनजी? मेरा नाम तो इसमें है ना, चैनल में लिखा हुआ है, मेरा नाम दिगन है। किरण जी ने बोला ओके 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 किरण जी, कर रहा हूँ मैं आपको। और किसी का साथ में फ्रेंड करना चाहते हैं तो फ्रेंड कर ले। थैंक यू भाई, थैंक यू किरण जी। जोंहा सोनाराम मा होनदों? आंहा काजलगावनिलै बाजार। काजलगावनिलै बाजार। काजलगाव बाजारनि नामा नोङो सोनाराम ब्र? काजलगावनि आरोना। काजलगावआवथ' माबायानो ना चिराङानो। आं काजलगाव थांनाय बायदि मोनदोंलै आङो बेरायनो। ओजोंहाय थांदोंमोन ना आङो चिराङाव। प्रब्लेमआ मा होनदोंमोन? हाय खैरौवारि आंजों लोगो जाफैदो दे। औ लोगो जाफैदो होनना बुंदों जोंहा प्रब्लेमआ खैरौवारि। दे नोंसोरनो आं मोनसे सापर्ट हरजोबगोन दे आङो गासिनोबो। आंनि गंसे मबाइल दङ, गासिनोबो मोनसे सापर्ट हरगोन आङो, सापर्ट गैयिफोरनो। आलायअरना मा होनदों? एनजी मिक्स आप कैसे किसका नाम पूछ रहा है? एनजी मिक्स आप किसका नाम पूछ रहा है? आलायअरन ने बोला है किसका नाम पूछ रहा है। प्रब्लिना नार्जारिया आंबो काजलगावनिनो ओएचएस एग्जामखौ होदोंमोन, काजलगावआवनो होदोंमोन आरोना ओएचएस एग्जामखौ जोंहा प्रब्लिना नार्जारिया। जोंहा सोनाराम ब्र'नाव 12टा आइडि दं, 12टा आइडि दंनो जोंहा सोनाराम ब्र'नाव। जोंहा रमिया आगै मोनफैदों, थेंक इउ रमिया आगै, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। खबर सबर माबोरै रमिया आगै? ओंखामफोर जाबोबाय नामा? हाय आदा होनदो, थेंक इउ रमिया आगै। एनजी मिक्स आलायअरन ये लाइव मालिक को अच्छा मेरे को पूछ रहा है। मेरा नाम तो दिगन है, दिगन बसुमतारी। टाइटल बसुमतारी है। आलायअरन किरण प्रहलाद मैंने आपको सपोर्ट कर दिया, आपने दिगन ब्लॉग
चैनल को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कर दीजिए। अच्छा किरण जी, चला गया है क्या आपको मेरा दोस्त ये आलायवरों ने सपोर्ट कर दिया? हाँ, मेरा साथ तो ऑलरेडी सपोर्ट है ना। आपको सपोर्ट मिल जाएगा। मेरा साथ बहुत आदमी है, आपको सपोर्ट कर देगा। सोनारामा मा होनदों जोंहा दा बेसे फरायगासिनो होनना सोंहरदों जोंहा प्रब्लिनाखौ। खैरौवारि जागोन दे प्रब्लिना, नोंखौबो होफिनदो। नोंहाबो होफिनदो होनदों। जागोन दे प्रब्लिना, नोंहाबो होफिनदो होनदों। प्रब्लिना होफिननांगौनो। जोंहा सापर्ट बिदो नामा खैरौवारिया। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों? आं फरायलालै गाइसमोन, आं दा मिस्ट्रि मेकार जाबाय, बेखायनो सानाव टाइम मोना। मिस्ट्रि मेकार जाबाय आरोना सनाराम ब्र' नोङो, माने फरायला आरोना। आं दोनथ'बाय, फरायथ'वाखै आंबो। जोंहा प्रब्लेमा नार्जारिया मा होनदों? आंबो फरायला, न'नि रुवाथि जाबाय आं। प्रब्लेमा नार्जारिया न'नि रुवाथि जाबायनो। जोंहा मेरिज जाबाय नामाथाय प्रब्लेमा नार्जारिया? जोंहा न'नि रुवाथि जाबायनो। जोंहा रमि आगैया मा होनदों? उन्दुनोसै आदा आं। रमि आगै उन्दुनोसै ना? लाइक खनसे थुना गालांदे जोंहा रमि आगै। रमि आगैना चेनेल गैया नामालै माथो सापर्टबो लाथ्रा रावजोंबो। जोंहा सनाराम बिटिवाया मा होनदों? मिनि खैरो मिनि ना नों मिनि खैरो मिनिना नों खावना लांबाय ना मेथाइसो आरोना सनाराम ब्र' बियो। मिनि खैरो मिनिनानै होननाय नामा? मिनिना नों खावना लांबाय ना बुंदों। एनजिमेक्स दे वालनाम दे वालनाम ना मा होनदों? देवलनाम का मतलब समझ में नहीं आया। एनजिमेक्स देवलनाम का मतलब क्या है? खैरौवारि मा लिरखो आं बुजि मोनासै। सयसो होनदों ना मा होनखो? सनाराम ब्र'आ मा होनदों? हाबा जाबायना नों? हाबा जाबाय नामा होनना सोंदों जोंहा सनाराम ब्र'आ। खैरौवारि रमि सापर्ट बेक होदो आंखौबो भिडिअ नायना कमेन्ट हरबाय आं। जोंहा रमि आगै नोंखौ सापर्ट होबायनो जोंहा खैरौवारिया। भिडिअ नायनानै कमेन्टबो हरदोंनो। कमेन्ट नायबानो जाबाय, कमेन्ट नायनानै बे हरफिन। आलायरना मा होनदों? हाबाब प्रब्लिना सना, आंबो फरायला, जोंहाबो आइ बाबाया न'नि रुवाथि नागिरगासिनो, फैनोबा रायलायनानै नोंखौनो लाबोनोसै। नों राजिबा लाबोनोसै होनना बुंदों प्रब्लिना नोंखौ न'नि रुवाथि नागिरगासिनो हिसाबै। जोंहा आलायरनहा जोंहा प्रब्लिना नार्जारिया मा होनदों? हाबा जाबाय, हाबा जाबाय आं होनना बुंदों। जोंहा प्रब्लिना नार्जारिया हाबा जाबायनो आरोना। जोंहा मेरिजखा अलरेडि। एनजिमेक्स ने बोला मतलब गुड नाइट। अच्छा, आप जा रहा है क्या एनजिमेक्स? लाइक नहीं किया तो एक लाइक देके जाना है एनजिमेक्स। थैंक यू मेरे लाइव में आने के लिए, मेरे को मदद करने के लिए थैंक यू एनजिमेक्स। जा रहा है तो ठीक है, बाय कह के जाना एक बार। रमि बसुमतारी दं आदा आंनि भिडिअखौ नाया नामा? बिदिबा नायोना नाया आंबो गोसोआव थायाना। गोबां भिडिअ नायो आङो, ओमफ्राय नायोना नाया गोसोआवनो थास्लाबा आङो। रमि आब' रमि आगै बावगारोना आङो।
आंनि कमेन्टफोर मोना होमबा नोङो भिडिअ'आव? आं भिडिअ' नायबा बयनि भिडिअ'खौबो नायबाबो कमेन्ट हरखायो आङो गासैनोबो। भिडिअ' नायखांबाथाय कमेन्ट हरखायो आरोना। नायो खोमा आङो भिडिअ'खौ होमबाबो माने बावफिनो आरोना आङो नायबाबो। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों? गावहा लाइनसो मारिबाय थागोन ओंखाम संग्रायाव आलायअरनखौ नुदों गावहा लाइनसो मारिबाय थागोन होननानै। रमि आगै नोंनो आं मोनसे सापर्ट हरबावनो र', नोङो थांथ'वाबा नोंनो मोनसे सापर्ट हरनि आङो हायनाजों। दे रमि आगै नों थांथ'नाङा र', थांथ'वाबा। जोंहा आलायअरना मा होनदों? नों एनजि मिक्स थेंक गुड नाइट ब्र' हेभ ए स्वीट ड्रिम। थेंक इउ। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों? आंना बैसागुआव लासिगोन। आदसा सनाराम ब्र' नों बैसागुआव हाबा लासिगोन आरोना? दे थेंक इउ खोन्थानायनि थाखाय। खबर हो, जोंबो फैनो हागौ खबर होबा। एनजि मिक्स आलायअरन अके बाय सेम टु इउ जि नाइट गुड नाइट। आदसा गुड नाइट स्वीट ड्रीम एनजि मिक्स। लाइक नहीं किया तो एक लाइक देके जाना है एनजी मिक्स, एक हेल्प करके जाना। रमि आगै नोंखौ आङो मोनसे सापर्ट होबावनि। जोंहा आंना गार्लफ्रेन्ड बि GFNB आंना GFNB माने मा होनखो? फन हरबायलै। गार्लफ्रेन्डआ फन हरबाय आरोना नोंना सनाराम ब्र'? दे रायज्लायना लाग्रो, फन रायज्लायना लाग्रो। जोंहा आलायअरना मा होनदों? सनाराम बिटुआइ ब्लग जेबो नङालै मारिबाबो जेबो नङा लाइन मारिबाबो आंबो सिंगेल खासो। जेबो नङा आरोना लाइन मारिबाबो सिंगेल खासो। हाय होनना बुंदों जोंहा हायनाया आंनो दै। जोंहा फैदो नुबा रायजागोन नों प्रब्लिना। फैदो नुबा रायजागोन नों प्रब्लिना होनदों। जोंहा रमि आगैया मा होनदों? लाइक होनना बुंदों। जोंहा लाइक होदो नामा रमि आगै? थेंक इउ रमि आगै, थेंक इउ। रमि आगै आं नोंनि भिडिअ वाच खालामगासिनो दै। वाच खालामखांनानै आं नोंनो कमेन्ट हरना दोनगोन आरोना, सापर्ट होना होगोन आं नैबे गंसे मबाइलजों। दे आदा मा होनदों? एनजि मिक्स सेम टु इउ ब्र'। रमि बसुमतारी। जोंहा रमि आगैया मा होनदों? दे आदा थांथ'वा होनना बुंदों आरोना। प्रब्लिना नार्जारि रेन्ज मारिलाय आंखौबो ब्र'। आदसा रेन्ज मारिना होनि आरोना। दे आलायअरन आं रमि बिटिवाइ खौनो लानोसै बिदिबा। आलायअरना बयखौबो गोसोथोयो नामाब्रा? माथो रमिखौबो लानो ओंखारलायलांबाय। आलायअरन ओइ रमि नोंखौ माथो हरदों आलायअरना। आं दसे फन रायलायलै दै सनाजों। उन्दुनोसैनो नेनो हालानो होनना बुंदों आरोना। दे रायज्लायना लाग्रो सनाराम ब्र', रायज्लायना लाग्रो दे। प्रब्लिना नार्जारि अके जागोन दे रायज्लायनो हागोन होनना बुंदों आरोना। जोंहा प्रब्लिना नार्जारियाबो माबा होदों रायज्लायनो थाखाय खाबु होदों। जोंहा आलायअरना मा होनदों? सनाराम बिटिवाइ मिनिहरदों थगायदों उन्दुनायाव हां लानाय
हगारनायखौसो खोनासंलायनो नागिरदों होनना उन्दुनायाव हां लानाय हगारनायखौसो खोनासंलायनो नागिरदों। रमि बसुमतारी दे आदा नोंसो अनो आदा बिदिनो सापर्ट होबाय था आदा सना नोंनि अननायखौ बावा। थेंक इउ रमि आगै थेंक इउ। र' आं नोंनो खालामना होबाय दै आं कमेन्ट मोनसे हरना दोननि नायस होननानै। भिडिअखौ नायो दे आङो सानफ्रोमबो नायो आं भिडिअखौ मानसिफोरनिखौ सोरनिखौबा एकदमबारे नायनाय जाया आरोना मा सम मोनथारियाव माने गोजानाव थांना थाहैना नागिरना मोनलायलायै जायो नटिफिकेसनखौ। जागोन दे होनना बुंदों आरोना अके। जोंहा आलायरना सिंगेलखायनो जानला मानला हिनजावफोर सिख्लाफोर नुबानो गोसो थोफ्लांला बायोलै बे फाग्ला गोसोआ सिंगेलखायनो माने जायखौनो बेखौनो गोसो थोफ्लांलाबायो आरोना जेबो नङा। लभलिना नार्जारिया रमि आंनिखौबो सापर्ट खालाम आंबो बेग हरगोन। रमि जोंहा नै प्रब्लिनानोबो खालामना होनांगौनो बेबो बेक खालामफिनगोननो। र' प्रब्लिना नोंखौबो आं नोंनोबो मोनसे हरना होनि दै गासैनोबो हरना होगोन आं। गावजों गाव अनलायनांगौलै सबबो। जोंहा अमेसा मोनफैदों ओंखाम उखैयाखै नामा दाबो उखैदों उखैनायालाय र' दसे थाबावनोसै जोंहा ओंखारलांजोब्बायसो माथो सानैल'सै। आलायारन ओइ रमिया थांबाय खोमालै। आंनि भिडिअखौ नायना कमेन्ट हरना दोनहर प्रब्लिना जोंहा रमिया आगैनियाव कमेन्ट हरना दोनहरनांगौनो माने भिडिअ नायनानै ओमफ्राय इयो बेक हरफिनगोन आरोना। प्रब्लिना आं नोंखौ मोनसे सापर्ट हरगासिनो दै आंनि बेलेग मबाइल आरोना इयो गंसे। जोंहा गासैबो आंनि गिदिर गोजालै बिसोरो चेनेलफोरा आंनिस्राय एसे गिदिर गोजा आंहासो उन्दैथार जाना दङ। थाङाखै आदा होनदों आरोना थेंक इउ रमि आगै।
रावबो खोनायासै नामा? खोन्थाहरलाय। खोनायासै लोगोफोर? खोन्थाहरलाय खोनादोंना खोनायाखै माथोखौ? अ दासो खोनाबाय दहाय खोनायाखैमोन आरोना? साला मानो बेफोरबायदि जायोलै सम सम बेफोरबायदि जाना होबाय थायो। नोंनि माथोखौनो खोनाला माथो होनना बुंदोंमोन उमेशआ। दा खोनाबाय दे ना? जागोन दे रमि होनना बुंदों जोंना प्रब्लेनाया। उमेश हाज'वारि ब्लगा मा होनदों दासो खोनाबाय औ खोनाबाय दे। थांबाय नामा गासिबो ओंखारलांजोब्बाय नामा? नोंनालाय खोनायाखै? जोंहा प्रब्लेना थांबाय नामा नोङो? प्रब्लेना नोंनि भिडिअ'खौ आङो नै वाच खालामगासिनो दै। नोंनि भिडिअ'खौ वाच खालामगासिनो आङो नोंनो आङो सापर्ट होना हरगोन दै नैबे गंसे मबाइलजों। भिडिअ' नायगासिनो आं। दासो खोनाबाय आदा औलै माबा सम सम बिदिनो जाना होयो। आं बाहेरनि आवाज बिराद फैनायखायनो माइक लादों आरोना। माइक लागायना लादों बे माइकआ बिदिनो सम सम गोमोरलांबाय थायो नामाथाय। बेनिखायनो सम सम खोनाया जाबाय थायो। पास गैला। खोनाबायना? उमेश जोंहा प्रब्लेमानो गाबोनसो होनांगौनो दै दिनै होनाङा। माने बेक टु बेक होलायबाथाय आनसार जाफिनलायनो गिनांगौ। मा जाखो माथोखौनो खोनायासै आं औलै दा खोनाबायना? प्रब्लेना माबा माइकआ चार्ज जोब्बायलै। माइक माबादोंमोन आङो लागायदोंमोन माइकआ चार्ज जोब्बाय दिहुनना दोनबाय आं। जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों? प्रब्लेना नार्जारि सापर्ट खालामना हो आंबो सापर्ट खालामना होगोन जोंहा पुर्न हाज'वारि पुर्न हाज'वारिया होन प्रब्लेनाखौ सापर्ट खालामनांगौनो ओमफ्राय गावबो सापर्ट खालामगोन आरोना। दे जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो जाय सापर्ट खालामाखै जोंहा रमि आगैखौ रमि आगैखौ सापर्ट खालामना हो। कमेन्ट हरना दोन बिनिफ्राय कमेन्ट हरना दोनलायनानै माबायाव लालायलायबानो जाबाय सब्बिस हर्सनि उनाव लालायलाय 24 घन्टानि उनाव नङाबा आनसार जाफिनलायोना। जोंहा उमेश हाज'वारिया मा होनदों औ जागोन दे प्रब्लेना आं स्क्रिनसट खालामना लाबाय आंबो नायनानै खालामगोन स्क्रिनसट मारिना लाखाबाय आरोना उमेश मोजाङानो जादों दे। स्क्रिनसट मारिना लादोंबा। खोनालालाय होनदों दे एबार खोनाबाय दे आं माबाबाय माइकखौ दोनबाय आं प्रब्लेमा मा होनदों खालामबाय पुर्न आंनिखौबो गाबोन खालामदो पुर्न हाज'वारि गाबोन गोसोआव लाखिलायनानै खालामना होफिन नैबे प्रब्लेना नार्जारिनो दा खालामबायनो नोंखौ दा आनजाफिनलायनो गिनांगौना बेनिखायनो गाबोन खालामलाय आरोना जोंहा मा होनो सोरनिबा भिडिअ'सो फैबाय माथो आं प्रब्लेनानि भिडिअ' नायनाया जोबनानै बेलेग भिडिअ' फैलायलांबाय प्रब्लेना नै आं नोंनिखौ सापर्ट खालामना होनोसै दे नोंनि भिडिअ' नायदोंमोन आं नाइस होनना होनोसै आं मोनसे कमेन्टखौ दे हरबाय दे
खोनाबाय होनना बुंदों रमि बसुमतारी आं साबसक्राइब खालामबाय रमि बसुमतारी नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंहा अमेशा सापर्ट खालामबायनो जोंहा पुर्नआ मा होनदों प्रब्लिना नार्जारि जागोन दे गाबोन खालामगोन दे औ पुर्ण हाज'वारि गोसोआव लाखिलायनानै खालामबानो जाबाय गोसोआव लाखिलाय जोंहा खैरौवारि फैफिनदों जोंहा खैरौवारिया खैरौवारिया दंखायो नामाथाय उन्दुला ओमफ्राय उन्दुला ओमफ्राय उन्दुगोन आब' खैरो उन्दुगोन र' उन्दुगोन 10 थाबावनि जोंहा रमि बसुमतारी होनदों आंनि भिडिअखौ नायना कमेन्ट हरना दोनहर जाय आंजों सापर्ट गैया आंबो गाबोन सापर्ट खालामना होगोन जोंहा रमि आगैनो कमेन्ट हरना दोनहरनो भिडिअ नायनानै माने हरफिनगोन आरो ना इयो बेक गाबोन हरफिनगोन माने जोंहा थेंक्स फ्रेन्ड सापर्ट खालामनायनि थाखाय अके प्रब्लिना नार्जारि जोंहा पुर्ण हाज'वारिया मा होनदों रमि बसुमतारी आं जइन सापर्ट खालामना होबाय रमि बसुमतारी आगै नोंखौ सापर्ट खालामबायनो आरो ना जोंहा पुर्ण हाज'वारिया कमेन्ट होखादों दा जोंहा रमि आगैया गाबोन होगोननो दै बेक दानो बेक टु बेक लालायबाथाय आनसाफ जाफिनगोन ना माबा र' खैरो आब' नोंनो आङो मोनसे सापर्ट हरगासिनो दै आंनिफ्राय मोनसे सापर्ट हरना होनि आं नोंनो माय भतीजा बिया दै डेन्स शो आं थांथ'नोसै ब्र आरो रमि सना आंहा नेट पेकआ सेटेप जाबाय गैला नेट पेकआ सेटेप जाबायनो जोंहा आलायअरनना मा खालामबावनांगौ दा थांथ'नोसैनो जेबो नङा नेट पेक जोब्बायबालाय खैरो आब' नोंनि भिडिअ वाच खालामगासिनो दे आङो वाच खालामनि आं फुरा वाच खालामनानै सापर्ट होना होगोन आं नोंनो ओंखारलांफिनबायसो नामाथाय खैरो आब'आ अके गुड नाइट एभ्रिवान थेंक इउ आलायअरन दसे आंखौ हेल्प खालामबाय थानायनि थाखाय थेंक इउ गुड नाइट सुइट ड्रिम रमि दे आदा दे आदा आंनिखौबो सापर्ट हरदो जोंहा रमि आगै नोंखौ हरखाबाय खोमा आङो नोंखौ हरखाबाय खोमा दै आं बेजों कमेन्ट मोनाखै नोङो मानो आलायअरननो बाय होनदों आरोना मानो आलायअरनाबो हरबाय दा नोंनो रमि आगै आलायअरनाबो आंनिनो लोगो रमि आगै आंना हायना थांगोन दे हायना बे माबाया आं नोंनो सापर्ट हरनायफ्रा नोंसोरनो बेलेग मबाइलजों सापर्ट हरनायफ्रा इयो हायना आरोना नामा मेसेज थाङाखै मा नटिफिकेसन थाङाखै रमि आगै नोंनाव थांनांगौमोन माथो दहाय हरदोंमोन ना आं नोंनो नटिफिकेसना माबा खना खनला थालाबायथारोलै खैरो आब'आ माथो सिरि जाथारबाय उन्दुबायसो नामा इलाय
ओंहो आलाय हरना चेनेल गैया दे मा बेग हरफिननाङा इना चेनेल गैया नोंनो ओरैनो सापर्ट हरदों इयो भिडिअफोरखौल' नायो आरोना भिडिअफोरखौल' नायो इयो बेनो बेग हरफिननाङा बेनिफ्राय आङो हायना नामनि मोनसे हरदों बेनिफ्राय बे हायना नामावबो माबा हरनाङा आरोना बेग हरफिननाङा बेयावबो भिडिअ हगारनाय जायाखै जोंहा दिनै नांथाजोबना थाबायलै मानसिफोरा अबा दिनै फैयासिनो माथो बांसिनानो सानैसो फैदोंमोन इबो नैलाय रमिया आगै नोंखौ माथो खालामबाय दा आंलाय नोंखौ खालामबाय दा आङो रमि बसुमतारी सापर्ट खालामाखैबा गाबोन खालामना होदो उमेश जोंहा रमिया आगै नोंखौ उमेशआ सापर्ट खालामबाय नो दै गाबोन माबाना होबानो जाबाय सापर्ट खालामना हरफिनबानो जाबाय मेसेज नायनानै कमेन्ट नायनानै गाबोन खालामना हो आं थांथ'नोसै दै उन्दुनो ओंखारबाय आं प्रब्लेना आगै प्रब्लेना थांसैना नोङो दे जेबो नङा गुड नाइट सुइट ड्रिम आंखौ हेल्प खालामनायनि थाखाय जोंहा लाइक होआखैबा लाइक होलांदो जोंहा प्रब्लेना नार्जारि जोंहा खनसे लाइक होआखैबा लाइक मोनसे थुना गालां आरोना जोंहा रमिया आगैया जा मोजां मोसानो रोंखायोलै नै नोंनि मोसानायखौ नायगासिनो आङो बिराद मोजां मोसानो रोङो माबासो सापर्ट खालामखानायसो आङो ओरैनो कमेन्ट हरना हरनोसै आंबाबो दे गाबोन खालामगोन उमेश होनना बुंदों उमेश गाबोन खालामहोनो दै जोंहा बाय आं दहायनो खालामदों फार्स्ट टाइमावनो अके प्रब्लेना थेंक इउ सुट माबा गुड नाइट सुइट ड्रिम थांसैबा बाय दे प्रब्लेना आंखौ हेफाजाब होफैबाय थानायनि थाखाय दे उन्दुनोसैबा उन्दुदो दे आंबो बारा गोबाव थाला 10ता 11तासिम थानोसै नामाथाय दसेबाव माबासो दङ 15 मिनिटसो दंबावो मानो बिदि बुंखो आदा मानो बिदि बुंखो माखौ मा बुंखोलै आङो खर'सो मानलांबायलै मा होनफ्लांखो आंलाय मा होनफ्लांखो आङो रमि आगै खोन्थाहरलाय रेन्जखौ बोखारदो दे होनना बुंदों जोंहा प्रब्लेना नार्जारिया आं बोखारना होखादों आरोना प्रब्लेना नार्जारि आं रेन्ज बोखारना होखादो दे गोजोननाय थाबाय रमि बसुमतारी होनना बुंदों जोंहा उमेश हाज'वारिया मा होनखोलै आङो रमि आगै
माबा फुल खोथासो बुंफ्लांबाय नामा आङो? सालायफोरानो खारै जानाय नालायब्रा माबा माबि होनफ्लांलाबायो। मोसानो गोरों होननायखौ बुंदों आदा। रोंनायखौ रोंनाय होनाबा मा रोङै होननांगौ बेनिफ्राय? मोसानायखौ मोजां नुदोंथ' आङो। नोंस्रासो मालाय मोसानायनि भिडिअ हगारनो हायो, जोंफोरालाय मा हगारनोलै, जोंफोरलाय माथो मोसानोबो रोङा, मेथाइबो खननो रोङा, मोसानोबो रोङा, भिडिअखौनो नागिरना मोनला जोंफोरा मा हगारबावनो। भिडिअ मोनैनि थाखायनोथ' लाइभ फैगासिनो आं दसे दसे। रमि बसुमतारिया मोजांथार मोसायोथ'। मोजांथार मोसायोथ' रमिया आगैया। मोसानो रोङो मालाय। उन्दुनो ओंखारहांबायलै। अमेस मा ओंख्रि जानायमोनलै? माथो खोन्थायासै खोमा माथो। मा ओंख्रि जानायमोन? दिनै मानसिफोरानो बिराद खम फैबायलै उमेस। लाइकआनो 11 जनल' जाबाय दिनै। गाबोन सानसे फैगोनलै उमेस आङो जेरावबो थांनाय जायाबा। फुंनिफ्राय हरसिम। आयौ बेबायदि जानांगौ आरोना फुंनिफ्राय हरसिम। नोंहालाय जानला मानलासो उमेस। रोङाहाय जानला मानलासो उमेस होनना बुंहरदों। जानला मानला नङा दे आगै मोजाङानो। दहायनो खोन्थाखाबाय माथो दालि खारैसो। दालि खारैसो खोन्थाखादोंमोनथ' आरो बावगारोलै उमेस एकदमबारे। खर'आनो जायगाखौनो थोला खोमा मा मा हाबना दङ खर'आव। रेकर्ड जाजोबना दंना बायदिसिना। जायगायानो थोला। मेम'रियानो फुल जालांजोबबाय खोमा खर'नि मेम'रिया। रमि आगैया अबेनि होनदोंमोनलाय? काजलगाव ना मानि होनदोंमोनलाय दहायो? दहायो बावफिनलायबायसो आङो। नायना मोनलालै आं। रेन्जखौ बोखारना होनि र' आं मानसिफोरनिखौ। रेन्जखौ बोखारना होनि।
रेसा थाबाबो एसे दिगदार जायोलै रेन्जखौ बोखारजोबना होनांगौ गासैनिखौबो रेन्जनि थाखायबो खमायलांनो हायो आरोना माबाया सापर्टफोरा दे जोंहा कमेन्ट होलायदो दे रावबो गैलाना ब्र उन्दुजोब्बाय आं मोसानायखौ नायनो जोबोर मोजां मोनो होनदों मोसानायखौ नायनो मोजां मोनदों आरो जोंहा साब्रै जाबाय साब्रै फैदोंमोनलै माथो कमेन्टखौनो हरासै रावबो ओंखारलांजोबबाय माखासे दे कमेन्ट होलाय सोरबाफोर फैदोंबा कमेन्ट लाइक होना थांदोलै सोरबाफोर फैदोंबा नायनानैल' थांनाङा दे बारा गोबाव थाला दसे थाबावनोसै सोरबाफोर फैदोंबा नुजालांदो दसेनो दे नाय अमेस होनदों रमिया गैया जोंहा साब्रै दंमोनलै सोरबा कमेन्ट हराखै माथो नायगासिनोसै नामा औ नों मोसानायखौ सानफ्रोमबो हगारबाय था नायबाय थागोन आं होनना बुंदों रमिया आगै नोंनि मोसानायखौ सानफ्रोमबो हगारबाय थानांगौ नै बे नायबाय थागोन आरोना उमेशआ आंबो नायो मोसानायफोरखौ बिराद नायो आं मोसानायफोरखौ मैया वाच टाइमखौ एसे बुरजा मोन्दोंमोन दिनै खम मोनसिगोनदांलै उमेश दे कमेन्ट एसे हरबावदोलै जा माबाबाबो एसे कमेन्ट हरलाबायथारदो जायाबाबो केमेरामेनखौनो मोनाखै उमेश केमेरामेनखौनो मोनाखै आरोना नोङो रमिया आगै खुन्थाफोराव खाना दोननांगौ मबाइलखौ खुन्थाफोराव खाना दोननानै मोसाबाय थानांगौ मा जानोखाय केमेरामेन नांलायालै आगै ब्लग भिडिअखौनो लाबोनो हाला आंबो मा जाखो रमि नों मेथाइबो खननो रोंगौ नामा होनना बुंदों रमिया आगै मेथाइबो खननो रोंगौ नामा होनना बुंदों नोंखौ मेथाइ खननायबो हेगारनांगौ रावबो गैयाबा आंखौनो लादो केमेरा हमग्रा केमेरा हमग्रा लानांगौनो उमेशखौ रावबो गैयाबा क्या उधर आप लोग का वो रूम में है हाँ आप लोग का वो खाना बनाने का रूम में हाँ आप लोग का खाना बनाने वही तो आप लोग का खाना बनाने का रूम नहीं है इसमें है दे नोंसोर सोर सोर दङ हरसिन हरदो दे कमेन्टखौ मोननैसो हायना बर' हेलौ हेलौ
हेलो उमेश फै उमेश होनदों गारांखौनो जाया अब्लाबो माब्लाबा मेथाइ खननाय भिडिअ' लाबोगोन दे खोनालाय खननायालाय खनोमोन होनना बुंदों आरो ना मालाबा लाबोगोन दे खननायालाय खनोमोन होनना बुंदों आरो ना लाबोनांगौ आगै जा रोंगौ बेखौनो लाबोलाबायनांगौ मेथाइ खननायनिबो होनांगौ मोसानायनि होनांगौ बायदिसिना फै उमेश होनना बुंदों वाव बिदिबाथ' साबद्राय बावबायसो जोबोर मोजां मोनो आं मेथाइ खननायखौ बिराद मोजां मोनो आरोना उमेश हायना बर' मा खबर जोंहा सनाराम बर'आ मोनफैफिनबायलै उन्दुनो ओंखारबायलै सनाराम ब्र' उन्दुनो ओंखारबाय आरो ना दे उन्दुनो ओंखारबायबा उन्दुबानो जाबाय दे उन्दुदो आंबो बारा गोबाव थाला बिसोरखौ मोननैसो मेसेज हरनो होदो र' जोंहा रमि आगै दङ उमेश दङ मेथाइ खनोनो मेथाइ खननायबो हेगारनांगौ आंना दिनैसो कमिउनिटि टेब एनेबोल अन जाबाय माने आं इखौ कमिउनिटि टेब एनेबोल अन जाबाय माने आं इखौ दाख्लैबो आंनाव सोंहरदोंमोन ना नोङो सनाराम ब्र' आंबो रोङाखैमोनलै आं बुजि मोनाखै आरोना माखौ होनदों नोङो ओमफ्राय माने आंना लाइभआसो माबायाव फैयाखैमोन आरोना आं माबायाव क्रम ब्राउजाराव थांनानै लाइभखौबो लाना फैबाय माने माबायाव आंनाबो लाइभआ फैनानै गैयामोन माने इयाव बे कमिउनिटि बायदिसिना फैना भिडिअ' लाइभ सर्ट बिदि लिरनाय थायोना सर्ट बा सर्ट भिडिअ बा भिडिअ इयाव आंनाबो लाइभआ फैयाखैमोन आरोना लाइभआ नुजाफैना गैयामोन बेनिफ्राय क्रमआव थांनानै लाना फैबाय आङो कमिउनिटि टेब एनेबोल अन जाबाय आं कमिउनिटि टेब एनेबोलखौ मादि बानायो आं रोङा आरोना आं बानायफेराखै नामाथाय दे मोजां जानांगौ सनाराम दानो उन्दुयो होनदों जोंहा रङिया गैया दानो उन्दुयो नामा होनदों पस्ट फटकफोर हगारग्राखौ बुंदों आंनाथ' सनाराम ब्र' आं सिगांनिफ्रायनो होदों माथो बेखौ बे पस्ट फटक बायदिसिना होनाया बे कमिउनिटियाव जे फट' पस्ट होयो बेनिफ्राय बे चेनेलफोर पस्ट होयोना गुबुननि चेनेल लिंकफोर बायदिसिना पस्ट होयो बेखौ आंना सिगांनिफ्रायनो होजादों माथो औलै होनदों आरोना नोंना दिनैसो जादों आरोना सनाराम ब्र' आंनाथ' सिगांनिफ्रायनो दंथ' बे कमिउनिटिया सिगांनिफ्रायनो पस्ट होजागासिनो आंना दिनैसो अन जादों दिनैसो अन जादों आरोना नोंना
रावबो गैलालै आगै दे दोननोसै ना दे सबबो खनसे बाय बाय लिरहरदो दे गुड नाइट लिरहरदो आंबो दोननोसै रावबो गैलालै रमि आगै फैला मैया मानसि जादोंमोन एसे दिनै जायासै खामानि दं सालथे पस्ट होदों जागोन ना पस्ट होदों जाना जायाखैथाय होनदों खामानि दं सेल्फ पस्ट होदों जायोना जायाखैथाय सनाराम ब्र आं बारा बुजिखोनो मोनासै आं सर्ट लिरना हरनायखौ जादोंना जायाखैथाय होनना बुंदों आरोना उमेश ओंखारलांबाय नामा दे सनाराम ब्र दोनथ'लायनोसै ना रमि आगै ओंखारलांबाय नामा दे खनसे बाय बाय लिरहरदो दे आंबो ओंखारलांसै आंबो दोनथ'नोसै ओंखाम जानोसै ओंखाम जाना उन्दुना थानोसै आंबो समबो जाबायना उन्दुनायनि समबो जाबाय दे खनसे बाय होलांदो दे I love you all friend thank you उमेश हेल्प खालामफैनायनि थाखाय thank you गुड नाइट उमेश गुड नाइट स्वीट ड्रिम दे आदा उन्दुनोसै गुड नाइट गुड बाय स्वीट ड्रिम अके थेंक इउ रमि आगै गुड बाय होननाङा रा आगै गुड बाय होननाङा गुड बाय होननाङा दे रमि आगै दे गुड नाइट दे रमि आगै गुड नाइट थेंक इउ स्वीट ड्रिम आंनि लाइफआव हेल्प होफैबाय थानायनि थाखाय थेंक इउ उमेश गुड नाइट गुड बाय रमि बसुमतारी गुड नाइट होनना बुंदों गुड बाय होननाङालै रमि आगै गुड बाय होननाङा दे जोंहा सनाराम ब्र'आबो बाय होदोलै खेबसे दोनथ'खानोसै आं सनाराम ब्र' गैला नामाथाय इयो सनाराम ब्र'आ
दे बाय दे दोनबाय।